अबे थांगोन अबे थांगोन होनदों हा नोंना खाथियाव थार अबे थाङो एक्सट्रा एसे बुंना होदो थांबाय ओइ गान्दा बिलाव थाहैसिगोन नै लोगोफोर जों लागोआव नै आफा गनेश फैदों जोंनि मागुरमारि गामियाव आफा गनेश फैदों हनै जोंनि मागुरमारि गामियाव लोगोफोर फाला दांजायोथ' बियो नंगौ नंगौ होनखाबाय नंगौ औ बेनोब्ला दांजायो बेनो दांजाग्राया दांजायो होनखाबाय बेनोलाय दाफोराव दाग दंखायो औ बेनो नंगौलै